Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि मागो दमासि बयबोथ' फिथा जादों जानांगौ जोंबो जादों जायफोरनि न'खराव दङ जों बिसोरनावनो जादों आरोना मेल्लानो थ' 5 बोसोर सिगां आंनि सासे लोगो दंमोन आरोना बे लोगोआ आंखौ फन खालामदों आरो माने आंनि नाम्बारा चेन्ज जाबाय नालाय बेहासो फेसबुकआव नाम्बारखौ लानानै दा कन्टेक्ट खालामलायदों आरोना बेनिनो दुधनयनिनो आरोना जों बेयावनो दंफैयो नालाय दा लोगो हमनो फैगासिनो दं थांनोसै बेखौ लोगो हमनो आंबो मोना साहा लोंसै मर्निंनि बोथोरा जि गुसु जेकेट गानना लाबाय आरोना लोगोखौबो लोगो हमनो थांसै आरो आंहा एक्सट्रा पार्सनेल फिसा खामानि दङ बेनि थाखाय आं थांनोसै बेनिफ्राय बेयाव थांनानै ओरैबायदि मोजां आरो कमिटिफ्रा ओरैबायदि सापर्ट खालामो आरोना बिराद मोजां नांदों ओमफ्राय बिसोरो टिचार ग्रुप गोजा नालाय सारमोनाहाय ओमफ्राय जोंनि अल आइराखि टिमजों दिनै मागो दमासिखौ फालिनो नागिरदों माने जानाय लोंनाय पार्टि गान खननाय मोसानाय एसे इन्जय खालामनो नागिरदों आरोना मोनायावहाय नायनोसै दिनैनि दिना माबि थाङो बेनि सिगां जों दा गुबुनाव थांग्रोनोसै आरोना नों सिखला 5 বছৰৰ মূৰত আজি লগ পাইছো বে ছোৱালীটো বল তাতে কথা পাতা जोंना खावसे मानसि थांजोब्बाय मानसि खमथारसै आरोना एडभान्सआव थांग्रोजोब्बाय उनाव लुहैग्रोनो ओमफ्राय संनाय खावनाय सोलिगासिनो साननि मोनायावथ' पार्टि दंखायो आंना लोगोखौ इयावनो फज'नांबाय उफाय गैया हाजो पाहार गोजा ओमफ्राय नै बे हाजोआव थांगासिनो जों गयानो गयजोबलै फुरा हाजो गोजा बिराद नायनो मोजां मोजां जायगा दं गवालपारायाव जों थांगासिनो दं मोनसे जायगायाव थ' ओरैबायदि गोजौआव मोनबाय जों ओरैबायदि गाहायाव थांबाय एबार गाहायाव थांगासिनो गोजौनिफ्राय जों दा मोनफैबाय रंमा गिtil होननाय जायगायाव आरोना लोगोफोर आंनि लोगोआ लाना फैदों दसे बेरायनोसै जोंनि क'क्राझार जिल्ला एबसुनिनो कालचार सेक्रेटारि लोगोसे आरो जोंनि फंबाय सासे दंबावो जोंनि जिल्ला एबसुनि मावथि हिरक ज्योति खाखलारि फंबाय गैथ'लानाव दङ जोंनि बे जुबिक खाखलारि बिनानाव बिथाङा बे अरंजलि आगै जुरिदों आंदो बेलेग खामानियावसो थांदोंमोन नालाय ओमफ्राय दा जोंखौ आदाया बेयाव लांनो थांबाय आरो सिनायथिनो गासैबो आर्टिस्ट गोजा नालाय ओमफ्राय जोंहा मा खालामगोन मा मागोन जाबाय आरोना रावखौबो सिनायाबो मायाबो सासेल' सिनायोमोन आं बेहाय कर्मा होननाय एक्टरखौल' बाखिफोरखौ भिडिअ नुयोबा लोगो मोनलायनाय जायामोन आरोना बेयाव सब आर्टिस्ट गोजासोमोन सल' खनग्रा उन्दै उन्दै बिराद मोजां खनो आरोना हिन्जावसाफोराबो जायगायाबो जि मोजांखा कट जाबाय घोरा बैयावबो दंबावो ओमफ्राय सिगाङाव मानै दङ
सोर नायनो गोसो गवालपारायाव फै आरो मोनथाम मोनब्रै मोनबा सयतासे मोजां मोजां लकेसन दं नायनो हानाय खैथा दङ सयतानि बारा दङ कट aha Teng teng này jadi nak review. Gozo थांगासिनो आरोबाव. Ini ada nama rongma gitil, mana? Berapa terlalu? Chalo. Ayo khot-khoti थांनांगौ apa sos नङाले. अन्थाइफ्रा जा गिदिर मेंलायलांबायसो जेरै बर' हादोना थाबायनो आं मेंजोबबाय आयौ जि गोजा पुरा खर'आव थांगोन जों गोजौआव फैयै जों मोनफैबाय अन्थाइ थाफा आं दं टेनसन लानाङा बेटारिल' जादोंबा आंनिफ्राय लानो हागोन बेनिफ्राय इमान गोदोर अन्थाइ थांनांगौसो जागोन जुदि बराबर थांगोन दा गाखोनो थांनायाव हागोन र' गोब्राखाय आं खारदो जों बेसे गोजौआव फैबाय नाय इमान गाहायाव ini मानसिफ्रा सोरबा मिउजिक भिडिअ लानो गोसो दंबा फैनो हागोन ना कमप्लिट नोंथांमोननो देखायनो गोनां जायगाया कमप्लिट जाबाय आरोना जेरावबो थांला ओमफ्राय जों माबा माबि जानोसै रेस्ट लानोसै मेंबाय पुरा काला wow Korea emang saya nang be masalah masa बिसोरना माने पार्टि दंखायोमोन आरोना संनानै लांजोबखादोंमोन खालि बेदरखौल' सावहैदो आरोना जोंबो बिदिनो दसे थांबाय लोगो हमलायबाय गवालपारानि सिंगार करियोग्राफार एक्टर प्रडिउसार बिदि गोजा आरोना बिसोरो दसे एन्जय खालामबाय बिसोरजों ओंखाम जानायनि सिगां जि मोसाबाय आरोना गासैबो बिराद हेपि थायो आरोना बिसोर गासैबो बिराद मोजां खनो गोदान जाखांफुंनायबाबो चुरिका बारि निपुन फाखलारि बिथाङा जोंनि बिनानाव जुरि बर'खौ बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय
साबायखर थाबाय आयोजन खालामदों गोजोननाय मोनबाय जोबोद जोबोद साबायखर बेनिफ्राय दा आगैजोखौ खनो लायबाय आरोना बेसोरा खनथारामोन अन दा स्पट खनोबाय थाजायो बियो स्टेजावबो माने कमिटिफोरदोबो ओमफ्राय इयावबो आदामोना खननो होथारबाय आरोना दोंथाम दोंब्रैसो खननांबाय बेबो जियानो जा मोजां नांबाय गासैखौबो लोगो मोननानै हिन्दी सल'सो खनदों आरोना आगैया कपिराइट फैगोनखाय आं भइस अभार होना होबाय आरोना लोगोफोर जा खुसि जादों जों माने मान गोदान गोदान लोगो मोननानै आरोना जानोसै आरो खारनोसै बेनिफ्राय लोगोफोर रुम मोनफैबाय डान्स लायबाय दानिया माने जोंना कमिटि प्लास अल आइराखि टिम मोनसे पार्टि दं आरोना मोनानि मागोनि थाखाय आरोना मागो दमासिखौ जमायै ओंखाम जानो नागिरदों आरोना गासैबो थांलायनोसै नै जोंना मागो बिहुनि डेक'रेसन बेयाव खाना जागोन बेयाव संगासिनो दं सानाव बेरायनाय जाखादोंमोन नालाय पार्टि सार्टि जानाय जाखादोंमोन नालाय बिराद मेंबायमोन आरोना आं सिनाखि होनायसिमल' थाबाय बेनिफ्राय बुङालासिनो फैनाय जाबाय गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय आरोना आं न'आव फैनानै माने उन्दुना थाफैग्रोदों आरो रुमावहाय जोंनि रुमाव थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै बिथांमोना सल' खनदों मोसादों ओंखाम सोंखाम जानाय पार्टि सार्टि जानाय जाबाय आरोना आंल' थानाय जायासै आरो बेयाव